मैयाहाय नोंथांमोननि मिडियाफ्राव जोङो मोनसे जोबोद मिनिथाव मोनसे निउज रिपर्ट नुदों जे BPFनि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारिया गावनि जे BPFनि माखासे नेता कर्मिफोर जे हमजादों न'आवहाय सिलाइ दोननानै बा मोनसे गोदान आइजें दैग्रा आफाद बा अस्त्र हमग्रा आफाद दानो थांनायावहाय साथाम जे BPFनि मावथिफोर हमजादों बेखौहाय बिथाङा मैया बुंदों जे हितेश बसुमतारीनि न'आव जोंनि UPPLनि आफादगिरि अदेबानि जोंनि BTRनि जे गाहाय श्री प्रमद बर' बिथाङा बे सिलाइखौ दोनहैदों पुलिसजों लोगो नांनानै आरो पुलिसजों लोगो नांनानै बे सिलाइखौहाय बोखांनानै हितेश बसुमतारीखौ हमहोदों होननानै बिथाङा बुंदों। दा बियो जोबोद मिनिथाव आरो बियो मोनसे बेसलेस बाथ्रा, बेहा जेबो बिथा गैया। दा बिथांखौ जोङो चेलेन्ज खालामदों बिथाङा 15 साननि गेजेराव बेखौ प्रुफ खालामनांगौ जे बे सिलाइखौहाय जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङानो हितेश बसुमतारीनाव दोनहैदोंमोन होननानै आरो बिथाङा जुदि बे जिनिसखौ प्रुफ खालामनो हायाब्ला जोङो बिथांनि एगेन्स्टै स्ट्रं माने आयेन बेबस्था जों लानाय जागोन, लिगेल एक्सन जों लानाय जागोन, डिफेमेसन जों बिथांनि एगेन्स्टै केस होनाय जागोन। लोगोसेयै बिथाङा बेखौ मिथिखानाया मोजां जे एम्बु जावनो थांनायाव जाहाथे जिबौआ नुजाथिया, नङा होमबा? जे गावनि सरकारनि दिनाव जेरैबायदि सिलाइनि बमा बारुदनि बेयाव मोनसे थासारि दङमोन आरो 28 डिसेम्बर 2012 मायथाइयावहाय दिनैनि जे बिथाङा हितेश बसुमतारी मुसलपुर BPFनि प्रेसिडेन्ट बिथाङा MLA मोन बै समाव 28 डिसेम्बर 2012 मायथाइयावहाय नोंथांमोना दाबो मिडियायाव नुगोन, रिपर्टआव निउस पेपाराव नोंथांमोना नागिरबा नुगोन जे बिथाङानो बुंदोंमोन जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव हाग्रामा महिलारी बिथाङानो सिलाइनि बेफारखौ खालामगासिनो दं होननानै। दा दिनैहाय हितेश बसुमतारी बिथाङा हमजानायाव बिथाङा बेफोर खामानिखौ मावहोनानै हयथ' हाग्रामा महिलारीनि बिथोन बायदियैनो बेफोर खामानिखौ मावनानै हमजानायाव बिथाङा बासायनो हायाखै, गावनि लोगोफोरखौ गावनि मानसिफोरखौ बासायनो हायाखै, बासायनो हायैनि दिनै दायखौ गुबुननो होनो नागिरदों। दा बिथाङा बासायनो हानांगौमोन, बेफोर माने बेआइनि खामानिफोरखौ मावहोनानै बासायनो हायाब्ला मानो मावहोदों? दा ओंखायनो आं बिथांखौ चेलेन्ज खालामदों जे जिनिसा नंखाथाराब्लाबो बिथाङा जुदि हायोब्ला बेखौ प्रुफ खालामनानै देखायनांगौ आरो प्रुफ खालामनो हायाबा बिथाङा रायजोनि गेजेराव क्षमा बिनांगौ, निमाहा बिनांगौ जे आं बेखौ बुंफ्लांदों होननानै, आरो नङाबा जों बिथांनि एगेन्स्टै स्ट्रं मोनसे लिगेल एक्सन जों लागोन, डिफेमेसन केस बिथांनो होगोन। बिथाङा हयथ' दिनै बोसोरनै आराय बोसोर सरकारनि बाहेरायाव थानांनानै पावार गैजायै जानानै राजनितिक गोहो गैजायै जानानै बिथाङा गोसोआ बायग्लिदों, फ्रास्ट्रेसन जादों आरो बे फ्रास्ट्रेसननि गेजेरजोंनो दिनै बे जाहा थाहा खोथाफोरखौ बिथाङा बुंलागासिनो दं। जोङो बिथांखौ खावलायदों जाहाथे फ्रास्ट्रेसन जानो नाङा आरो बेबायदिनो माने आउल थाउल जेखौ गोसो बेखौनो बुंलाबायनायखौ बिथाङा बन्द' खालामनांगौ। बिथाङा सासे रेसपन्सिबल अपोजिसन पार्टिनि दैदेनगिरिनि बिबानखौ नाजावनांगौ आरो रायजोनि खामानि मावनांगौ। आरो नङाबा बिथाङा जिखिनि दिनै आथिं सिङाव हा दङ बेखिनि हायाबो बिथांना थानाय नङा आरो लासै लासैनो बिथांनि राजखान्थियारि इयुना बेबायदिनो जोबलांगोन। बेखायनो आङो बिथांखौ आरो बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौहाय दिनैनि बे जोंनि खौरांगिरिफोरनि मेलनि गेजेरजों खावलायनो लुबैदों आरो बिथांमोनखौ आङो बुंनो लुबैदों। जोंनि प्रमद बर' बिथाङा, नोंथांमोना बयबो मिथिगौ, जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाया मिथिगौ बिथाङा सान्थिखौ मोजां मोनो, जोंनि ओनसोलाव सान्थिखौ लाबोनो थाखाय बिथाङा सान हर खामानि मावदों। बिथाङा भाइलेन्स फ्रि ससाइटि होननाय मोनसे मिशन, जेरावनाखि दुलाराय बर' फरायसा आफादगिरि जादोंमोन बिथाङा, बे समाव बिथाङा बेखौ मावदोंमोन। लोगोसेयै इलिगेल वेपन्स फ्रि होननाय मोनसे केम्पेइन बिथाङा जोंनि भारतनि गान्धियानफोरखौ लानानै गोबां सान्थिनि थाखाय खामानि मावग्रा मानसिफोरखौ लाफानानै बिथाङा जोंनि ओनसोलाव बेफोर केम्पेइनफोरखौ मावदोंमोन। बेनि थाखायनो बयबो मिथिगौ सोर सान्थिनि थाखाय गसंदों आरो सोर माने असान्थिनि थाखाय गसंदों। बेनि थाखायनो बावहाय जोङो जुनायै बेखौ माने बुंफोरथि होलायनांगौ, खेंफोरथि होलायनांगौ बाथ्रा नङा। आङो बेखायनो बिथांखौ खावलायनो लुबैदों बेफोर बेसलेस एलिगेसननि थाखाय बिथाङा जानगाराव थानांगौ आरो जुदि एलिगेसन होबाय बिथाङा बेखौ प्रुफ खालामनानै देखायनांगौ आरो प्रुफ खालामनो हायाबा जों बिथांनि एगेन्स्टै स्ट्रं जोङो लिगेल माने एक्सन जों लागोन।